माबायदि मावलांगोन नोंथाङा? नंगौ थारैनो मैयानिफ्राय आंनो इनचार्ज हिसाबै गथायनाय जादों दायित्वखौ। मानो होननानै बुङो जोंहा राकेश ब्रह्म बिथाङा सासे बिजाथि महरै गसंबाय। दा आङो सासे भाइस प्रेसिडेन्टमोन, बेवहायनो आंखौहाय इनचार्ज महरै फाथिनाय जादों। आरो बे गिलिर बिबानखौ आङो मैयानिफ्रायनो रुजुननानै लाबाय। नंगौ थारैनो आरो इउपिपिएलनि जानानै खामानि मावलांनो थाखाय जोङो जेब्लानाखि अभारटेकिं लादोंमोन बै समनिफ्रायनो सांग्रांखा आरो दिनैसिमबो बेखौ खामानि मावनो थाखायनो आङो अरायसम सांग्रां। जानो हागौ बिबाना जोबोद गिलिर, नाथाय बेखौ आङो रुजुनानै लादों आरो आं अरायसम पार्टिनि जानानैनो खामानि मावनो थाखाय थि खालामदों। नोंथांमोना दाब दाब जायगाफ्राव बिदिनो मबिलाइज खालामनायजों लोगोसे इउपिपिएलनि देरहानायखौ माबायदि सिट लाना देरहागोन बायदि मोनदों नोंथाङा? जों दिनैनि थारिखआवहाय गोबां सिटखौथ' जों देरहानायखौ नुहुरखादों आरो देरहाखागोनबो। आरो दिनै गोबां जोंनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनो एबा भट होनो थाखाय सांग्रांथि जानानै दङ। गोजोन्थों। सिडली समस्थियाव माबायदि नुदों नोंथाङा? जिथु फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा जोङो दिनै मोनथाम मोनब्रै जायगायावहाय जोङो केम्पेइन खालामदों। बेवहाय नुदों लोब लोब रायजो राजाया दिनै गोसो गुदुं जानानै बिथांखौ देरहासार होनायाव दिनै लोब लोब ओंखारदों आरो बयबो थि खालामदों जे रनजित बसुमतारी सारखौ देरहाहरहोगोन होननानै। खारन दिनै रायजो राजाया गोबां आसा दङ बिथाङा जे सासे सांग्रां बिजाथि, बिथाङा जे खामानिखौ मावगोन बे हिसाबै रायजो राजाहा बिसास दङ आरो बे बिसासा अरायसम रायजो राजानि गेजेरावहाय जाफुंसारगोन। खारन जोंहाबो फोथायनाय दङ एक्स एनडिपि हिसाबै आरो दिनै साफ्रोमबो रायजो राजाया बिथांनि सायावनो आसा खालामदों बिथाङा देरहासार जानानै थांनानै हारिनि, समाजनि आरो गासै हालामनि जौगासारनायनि थाखाय खामानि मावहैगोन होननानै। देग्लायनि नैबे बिसायख'थियाव जोङो दोलो नागारनानै दैदेनगिरि बिथांमोनखौ निर्दलीय बिजाथि गथायनायखौ जों नुदों। माबाफोर षड़यन्त्र खालामो? षड़यन्त्र हिसाबै जाय बिथांमोना गेलेनो नाजादों इन्डिपेन्डेन्टै, हयथ' बिथांमोननि गावबागाव अपिनियननि बाथ्रा। दोलोनिफ्रायथ' बिथांमोननो टिकेट होनाय जायाखै। जाय बिथांमोना टिकेट मोनदों दिनै बिथांमोना देरहानायाथ' खाथां नुहुरखादों आरो जाय बिथांमोना दिनै इन्डिपेन्डेन्टै गसंगोन बिथांमोना जेननाया खाथांखा। खारन दिनैनि दिनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै देरहागोना जेबो थि गैया। बे हिसाबै जाय बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट होदों आं खावलायदोंसो बिथांमोना फैगौ उइथड्र खालामना लानायासो मोजां। मानो होननानै बुङोबा बिथांमोना जेननाया रोखाखा। बारग' एनडिपि बिथांमोना गोबां गुबुन गुबुन दोलोआव खामानि मावो। इउपिपिएलआव जयै खामानि मावनो माबा मोनसे आगान खालामनो सानो? जाय बिथांमोना बिपिएफ हिसाबै दङ बिथांमोना दानिल' नङा गोबां समनिफ्रायनो दंखायो बिसोरो बिपिएफ हिसाबै खामानि मावबोदों। दा जायफ्रा बिपिएफ हिसाबै मावदों बिथांमोना मावगासिनो दं, नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव जोबोद लोरबां। जों सांग्रांखौ नुवाखै, जोङो जेबो बिथांमोननि फारसे देरहासारनायखौ नुहुरखायाखै। खारन एक्स एनडिपि हिसाबै दिनै बिपिएफआ जेबायदि गादबनानै दोनदों, नासयनानै दोनदों, बिनि थाखाय एक्स एनडिपिनि जानानै बिथांमोना जे माबा मोनसे स्कप मोनगोन बेबो नंखाया। दिनै गोबाङानो एक्स एनडिपिफोरा बिपिएफखौ सापर्ट होनांगौ, खामानि मावनांगौ होननानै बुंदों, नाथाय बियो जाफुंसार जानाय नङा। खारन जोङो नुबोदों थांनाय 5 बोसोरावहाय इउपिपिएल सरकारा जोंनि मार्टियार्सफोरनो जे अनसुंथाइ होनाय 5 लाख करि, बेखौ इउपिपिएल सरकार हिसाबैनो होदों। नाथाय बिपिएफ सरकार हिसाबै माब्लाबाबो होआखै। थांनाय जानुवारि 27आवबो होआखै आरो बिथांमोना होनायनि जेबो मतलबानो गैखाया। बेनिखायनो दिनै जाय बिथांमोना बिपिएफआव थांनानै खामानि मावहैदों बिथांमोना ओंथि गैयै जानानै दङ।